गिबियावनो फाल्टुग्रायाव नोंथांमोनखौ बरन थाबाय दिनै रायज्लायनोसै जोङो आदा फैला जे बरगयारि बिथांनि मोनसे स्पिच जाय स्पिचआ बर्तमान जोंनि ससियेल मिडियायाव बुहुत दावराव दावसि सोमजिहोदों मानो होनबा बिथाङा जे दानि बाजैफोरा बिमाफोरा 5 बोसोर 7 बोसोर गथ' गोनां जेनेबा बिथांमोना जे लांथं जुगा फैलायबाय होननाय सल'आव माने सङाव आरोना दखना फैला फैला मोसादों बिनि सायावनो जोंनि मानिनां फैला जे बरगयारि बिथाङा जे मोजां एकदम सुपार सलिड स्पिच मोनसे होदों जाय स्पिचखौ नोंथांमोना एकदम खोनासंथार एकदम बिराद इम्पर्टेन्ट बे मिथिबायना गाइस नांगौबा आंनि भिडिअखौ दाननाय ससे थां खिन्थु स्पिचखौ खोनासंथार बिराद मोजां स्पिचआ मिथिबायना गाइस नोंथांमोना दायो बिना टाइम वेस्ट खालामालासिनो नैबे स्पिचखौ खोनासंग्रो गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मदार्न जुग होननानै बर' बिमाफ्रा दखना बोखो बोखो मोसाबाय ससियेल मिडियायाव नंगौना नङा दे बेसे लासिंसिं बाथ्रा जाय बिमाया 7 बोसोर बैसोनि फिसा हिनजाव दङ जाय बिमाया 5 बोसोर बैसोनि फिसा हौवा दङ जाय गथ'नो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ दङ जाय फिसा हिनजावनो गियान होनांगौनि बोथोर मोनफैबाय बे बिमाया गावसो दखना बोखो बोखो ससियेल मिडियायाव मोसाबाय बेफोर गथ'फ्रा बोरै मोजां जागोन बे बिमानि फिसाया बोरै मोजां जागोन जोंनि समाजा बहा गोग्गो जागोन जोंनि गथ'फ्रा बहा गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन नोंगोना दे रायजो राजा नोंथांमोन आं दहायनो बुंखादों आंनाव गाज्रिया साजोब्बाय होनना ताइ गाज्रिखौ बुंदों आङो मेथाइआथ' बिदि थोनथाराखै मेथाइनि एलबामाथ' बिदि नंथारा मोसानाया खेबथामसो नायबाय आङो फैलाबायनाय दं नामाब्रा बेयावनो मोसानायावलाय एलबाम होननानै मोनसेबो गैया दानिया जोंनि बिहामजोफ्रासो बिहावखौबो लाजिला बिफाखौबो सनमान खालामलिया सनमान होननाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोनला दखना बोखो बोखो फेन्दा दिन्थि मोसाबाय ससियेल मिडियायाव होबाय 1 मिनिटनि उनाव बिहावाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिमायाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिदायाबो नुबाय थेवबो गाव लाजिला मानो बेबायदि जादों कारना मा दा होमबा जोंनि होख्राव बुंनाय खोथाया मिनिंलेस ओंखायनो आङो बुंला आंनिया जोब्बाय लेक्सारा नामा नङा होमबा दा मानो बेबायदि जादों जोंनि बिहामजो माने आं हाबा जायाखै दे दा बेखौ एसे नायबिजिरनांगौ दङ एसे सिगाङाव माखासे खोथा बुंलांदों दा जोंहा गामियाव समाज दंना गैया जोंनि गामिनि समाज बेबस्थाया माबायदि दा जोंहा बेखौबो साननो गोनां दं दा बेखायनो बुंनाया जों समाज दानायनि खोथा बुंदों न'खर दानायनि खोथा बुंदों नाथाय जोंनि समाज बेबस्थाया मा जादों जोंनि गामियाव समाज बेबस्थाया मा जालांखो दा बेफोरखौ नोजोर होनांगोन कारन जोंनि गामियाव बे सासेल' आइजो गैया सासेल' बिहामजो गैया बेहाल' गथ' गथाय गैया गामिनि गंफ्रोमबो न'खराव गथ' गथाय दङ जायफ्रा जोंनि भबिष्यत जों गेरेमसा हारि दानो नागिरदों बे गथ'फोरखौ थांखिनानै जोंनि फिसाफोरखौ थांखिनानै जायफ्रा दिनै लेखा फरायबाय दं क्लास 5 आव फरायदों 6 आव फरायबाय दं 7 8 9 10 11 12 आव फरायबाय दं बे बिसोरखौ थांखिनानै जोङो जाथिखौ गेरेमसा दानो नागिरदों मानोना जोंनि बे लाइमोनफ्रा जोंनि बे फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो बे लाइमोनफ्रा बे जोंनि फिसाफ्रा साफा साफा जाथिनि दैदेनगिरि जानांगोन जाथिनि साफा साफा गेदेर थुनलाइगिरि जानांगोन बिसोरनो डक्टर जानांगोन बिसोरनो इन्जिनियार जानांगोन मास्टार प्रफेसर साइन्टिस्ट एसएस आईएएस अफिसार जानांगोन मानोना बिसोरनो जानो हायो बिसोरनि अनगायै रावबो जानो हाया आरो जोंनि फिसाफोरनियाव बे टेलेन्टआ थै रोदा रोदा हाबनानै दङ दा बिसोरनाव बे टेलेन्टआ दङब्ला बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन दा
दा बायजोआव दिहुनना लाबोनो गोनांब्ला बिमाया फिसाजोनि सिगाङाव बिमाया फिसानि सिगाङाव दख'ना फैखो फैखो मोसाबा बै फिसानिफ्राय मा टेलेन्ट ओंखारबोगोन डक्टर जानाय टेलेन्ट ओंखारबोगोन नामा मा टेलेन्टआ ओंखारबोगोन होनबा जोंहा बिमा बिफाया दायित्व दंना गैया जोंनि गामिनि समाज बेबस्थायाव दायित्व दंना गैया बेफोरखौ नोजोर होनो थाखाय नङा होमबा दा आङो बुंबाय बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमानि फिसाया बेवहाय थानाय साफ्रोमबो बिफानि फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो दा बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन आरो बेबायदि जानो गोनांब्ला जोंनि बिमा बिफानाव नाम्बार 1 गावसिनावनो सेल्फ कनफिडेन्स आत्मबिश्वासा थानांगोन जे आंनि फिसाया मास्टार जानो हायो आंनि फिसाया डक्टर जानो हायो आंनि फिसाया इन्जिनियार जानो हायो आंनि फिसाया मेट्रिकआव 95% लाखिनो हायो बे सेल्फ कनफिडेन्स आत्मबिश्वासा जोंनि बिमा बिफानाव थानांगोन आरो जोंनि बिमा बिफानाव सिमां थानांगोन दहाय बुंदों जोंनि गाहाय आलासि बिथाङा अमानो थेमाबो नायनानै होयो अमानो टाइमलि आदार होयो नोंगौना फुङावबो होनांगौ सानसुआवबो होनांगौ बिलिफाङावबो होनांगौ अमाया गन्द्रानिफ्राय जै गबाय अमाखौ नागिरथिङो बिमाया माबाया बिमाया नङा बे मानसि बिमाया फै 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 बहा थांखो ना नागिरथिंबाय बायो गोमाबायसो खोमा सिखाव लांबायसो खोमा होननानै मानो नागिरथिङो खारन साननानै लादों बियो जोंनि सम्पतिया बेनो फाननानै 20,000 मोनगोन बन्दक दोननाय हाखौ बेजोंनो सुख'नांगोन जोंनि सिन्ताया बे अमाखौ जुदि सम्पति साननानै लानो हादोंब्ला नोंनि फिसाखौ नों मानो सम्पति होनना साननानै लानो हायाखै जोंनि फिसाया मा खालामो दा हरनि 12टा बाजियाव धिरबिलाव गोसोथोनायखौ लानानै बार्थडे खालामहैयो बार्थडे हरनि 3टायावसो न'आव फैफिनो बेखौ खिन्थु नागिरोसै फिसाया हरनि 3टासिमबो न'आव फैयाखै नागिरा अखानायै 12टासिम उन्दुयो जेबो बुङा मा बुंहैयो बिमाया थांनानै आयो फिसाया मेगन मोदै जाहैदों खोमाहाय नै बाबु आबा आबा दे जिखौ फिननानै फैलायबावबायसो बे फिसायालाय बोरै डक्टर जानो बे फिसायालाय मेट्रिकआव माबोरै 95% लाखिनो बे फिसायानो ड्राग्स एडिक्टेड जादों जों बुंबाय थायो ड्राग्स एडिक्टेड जाबाय गथ'आ ड्राग्स एडिक्टेड जाबाय जौ फाग्ला जाबाय जौ फाग्ला जाया मा जानो बेलाय ड्राग्स एडिक्टेड जाया जानो मा जानो बेलाय देनाय जाय गथ'आ 3टा बाजियाव हाबफैयो मोनानि हराव बिमा बिफाया जेबो बुङा नोङो नाङा देनाय माबा उन्दुनाय खोना आबा सिखारदो बुंनांगौमोन बिफाया सिखारनांगौ बबाव थाहैबाय थायो नों 3टा बाजियाव गथा गोदाय बान्थ'गोन बे होनना बुंनाय सोर फिसा बियो नोङो नाङा देनाय दा गथिखे जोंनि फिसाफ्रा बिदिजों बहा मोजां जानो आइफोर आफाफोर जोंनि न'खरनि सम्पति बिसोरो बे फिसाफ्रा बेयाव थानाय सेंग्राफ्रा बेयाव थानाय सिख्लाफ्रा बिसोरनो जोंनि न'खरनि भबिष्यत खोनाखाबाय ने जे जोंनि मानिनां फैला जे बरगयारी बिथाङा मा बुंलांखो नङा होमबा बिथाङा जेसांखि बुंलांदों गावनि भिडिअ बे गासिबो सैथोमार एकदम सैथोमार ओइ बे जाय 6-7 बोसोर बैसोनि गथ' गोनां बिमाफोर बिथांमोना जुदि दख'ना फैला मोसानो हादोंबा बिसोर गथ'नो मा गियान होगोन नोंथांमोना साननानै आसलथे जोंनि फैला जे बरगयारी बिथाङा एकदम मोजां खोथाखौनो बुंदों आं बिराद सापर्ट बे खोथायाव मिथिगौ बिराद सापर्ट आङो सालाखौ मोजाङैनो जावनांगौ बिदि मानसिफोरखौ मिथिबाय ना माने एक्चुअलि आरे लाजिनांगौलै नङा होमबा जे जुदि दायो बे गथ'खौ जुदि सोरबा मबाइल नुनानै नैबेथ' नोंसा आइसो नोंसाया मानो बिदि दख'ना फैखो मोसादोंलै होनना सोंबा गथ'आ एसेबां लाजिगोन मिथिबायना बेफोरखौ बुजिया खिन्थु बिसोरो साला
मदते ससियेल मिडियायाव सामान्य फलोवार्स भिउसनि थाखायनो बिसोरो एकदम दख'ना फैला फैला मोसायो आरो मेन जिथु एलबाम दङ बे सल'नि लांथं जुगनि बेयाव जेनेबा जेरावबो दख'ना फैलायनाय गैयानो नाथाय जोंनि हाबा जानाय बाजैफोरासो एकदम दख'ना फैला फैला मोसागासिनो स' गाइस माथो बुंबावनो दायो जोंनि मानिनां फैला जे बरगयारि बिथाङाथ' मोजाङैनो जावखाबाय बिसोरखौ आं बिराद मोजां नांखादों स' गाइस दिनै भिडिअखौ फोजोबबाय आं जे सारनि जिथु स्पिच बेखौनो खिथानो थाखाय दिनै भिडिअखौ बानायनाय जाबाय स' गाइस भिडिअखौ फोजोबनोसै ने